आसाम सरकारा जि माखासे बिथोन फोसावदों बा बिथांमोना जि माखासे थांखिखौ फोसावदों बे थांखिफोरा जोंनि बर' बिजों थांनानै थानायनि थाखाय जोबोद माने हेंथा जागोन बेखौ जों गनायनो हाया बेखौ जों थोंजोङै नेवसिगारदों आरो बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा बेनिखायनो रायजो राजाफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ लानानै जों सांग्रांथियारि मेल खुंदों आरो इयुनाव फैबाय थानो हाथावथाव जेंनाफोरनि अलखदफोरनि बागैबो जों सावरायदों। आसाम सरकारा बुंदों जे फैबाय थानाय 2023निफ्राय फैगोन बोसोरनिफ्राय थाखो 3निफ्रायनो साइन्स आरो मेथ्स बे मोननै आयदाखौ इंराजियाव फोरोंगोन। दा गंसे फरायसालियाव 6टाल' साबजेक्ट थायो बिनिनो मोनसे इंराजि थाखायो आरो बेहायनो जुदि साइन्स आरो मेथ्सखौ इंराजि खालामनाय लोगो लोगो 50% इंलिश मिडियाम जाखाबाय, हिन्दीया गावनि जायगायाव थाबाय, अबा बर' मिडियामनि फरायसाया बर' आरो ससियेल साइन्सखौल' बर'आव फरायनो मोनगोन। बे मोननै आयदाखौ फरायनानै बर' बिजोङा बारा जोरनाय नङा। मोनसे समाव बर' बिजोंखौ फोजोबनायनि बेयो खैसारि, बेखौ जों गनायनानै लानो हाया। आसाम सरकारा फारसेथिं बुंदों जे मेडिकेल साइन्स बेखौ असमिया भाषायाव फोरोंनायनि राहा खालामनाय जागोन आरो बे सरकारानो दिनै गुदि फरायसालिनिफ्रायनो असमिया भाषाखौ गारनानै इंराजिसो फोरोंनो नागिरदों। बे सरकारनि बुंनाय, सरकारनि पलिसि आरो सरकारनि बिथोनाव गोबां फारागथिखौ जों नुनो मोनदों। मोनसेया मोनसेजों गोरोबलाया, बुंनाय, साननाय आरो थोननाय बिनि गेजेराव गोरोबलायनायखौ जों नुनो मोनाखै। दा 18 आगस्ट खालाराव जोंखौ आसामनि गिबि मन्थ्रिया सावरायनो लिंहरदों, सोलोंथाइ मन्थ्रिया लेंहरदों गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै। बे सावरायनायाव जों बाहागोखौ लागोन। बाहागो लानानै जोंनि पइन्ट्स, जोंनि डिमान्ड्सफोरखौ जों रायजो राजानि सेन्टिमेन्ट बेखौ जों बुंगोन आरो बेखौ जुदि सरकारा गनायनानै लानो हायाबा जोंबो गुबुन राहा लानांसिगोन। सार, माबायदि समाव नुनो मोनो सार, बर' हारियाव एसेबां आफादफोर थासेयावबो बर'फोरनि गेजेराव गोबां राजखान्थियारि फारागथिबो फैबाय, हाब्रु सारलायनायबो थाबाय। बेफोरखौ गिनानैबो हयथ' माखासे आफाद गौथुम एबा जोंनि बर' जायफोरखौ जों मेलेमजिबि सुबुं होननानै बुङो बिथांमोना दिनै सिरि थादों। नाथाय सैथोखौ बेसेबां गोबाव दोनखोमानानै दोननो, मोनसे सम फैगोन। जों दाबो खावलायो जोंनि बर'नि जेसेबां आफादफोर दङ बिथांमोना बे जोंनि जि हांख्रायनाय बर'नि देरसिन माहारियारि आफाद हिसाबै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय इसुखौ लानानै दिनै आवगायबोदों बेहाय मदद खालामनांगौ आरो जोंनि बर' मेलेमजिबिफोराबो दिनै आसामिस इन्टेलेक्सुयेलफोरा बिथांमोननि भिउखौ होनो हाबाय, नाथाय बर' इन्टेलेक्सुयेलफोरा खुगा मुथुमनानै थाबाय। बे जोंनि थाखाय जाथिनि थाखाय दुखुनांथाव। जों खावलायो, जों अनारेबलि जों खावलायो बिथांमोनाबो जेन हारिनि मोजां गाज्रिखौ बिजिरनानै जाहाथे रायजो राजाफोरनो बुंफुरनानै होयो। बयनिबो मोनसेल' बाथ्रा गारांसेयैनो बुंदों, जोङो जिखि जाया जाहोनाव जोंनि बर' बिजोंखौ जों खोमानानै लानो हाया आरो बर' बिजोङा गोमानो लानाय मोनबो बिथोनखौ जों हारि हिसाबै गनायनानै लानाय नङा। नांगौ जायोब्ला जों सोमावसारफिनगोन, बर'फोरनि गेजेराव मोनसे फिन जांख्रिथाय फैगोन। माबायदि रोखोमनि सोमावसारनाय जागोन सार? बेखौ समाजसो बुंगोन। जों निस्सय डेम'क्रेटिकलि आरो खोब सावरायनायनि गेजेरजों जों हयथ' राजा लामायाव ओंखाराबो जानो हागौ, नाथाय जोङो जेसेबां लामा थागोन, राहा थागोन सावरायनायनि गेजेरजों, सुबुं सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों, सुबुं सांग्रांथियानो दा आथिखालाव बयनिख्रुइबो इफेक्टिभ मोनसे लामा बायदिखौ जों नुहुरदों आरोखि। माने गावनि बिबानखौ एरायनानै गुबुन दिल्लीसिम सावरायनो एबा बिजिरनो थाखाय हगार हरनाय माने मा, गावसोरनि बिबाननिफ्राय मावनांगौखौ एंगारनायनि आखल बायदिखौ जों नुहुरो आरोखि। आरो बेबायदिनो जामारनांगौब्ला बर'नि जेंनाया जेंनायैनो थालांसिगोन। जों आसा खालामो बर' गासैबो दैदेनगिरिफोरा खुनु राजखान्थियारि फारागथि लाखियालासे बे समाव माखासे राव, जोंनि जि सोलोंथाइ आरो माखासे जोंनि थांनाय थैनायनि जि इसुफोर दङ हारि हिसाबै, बे इसुफोरनि बेलायाव जयै सावरायनांगौ। राजखान्थियारि फारागथिफोरखौ लाखियालासेनो बे इसुआव जयै बयबो सावरायनांगौ आरो जोंनि बर'नि मेलेमजिबिफोराबो गोख्रों अजदजों बा गावसिनि गोख्रों खेंफोरथिजों सरकारनो मेसेजखौ हरनांगौ बा जोंनोबो नांगौ रोखोमनि बिथोनफोरखौ होनो थाखाय जों खावलायनाय थाबाय। जिथु नेसनेल इडुकेसन पलिसि बिनि बिथोन बायदिब्ला ओनसोलारि राव आरो बिमा रावजोंनो गुदि सोलोंथाइया बिजों महरै फोरोंजानांगौ आरो हायोब्ला गोजौ थाखोसिमबो फोरोंनांगौ आरो बर'आ जिहेतु मोनसे 8 सिड्युलाव थिसनजानाय राव, बे आप टु हायार लेभेलसिम मोनसे सोलोंनायनि बिजों जाथावना
आरो बे जागासिनो दं दिनै जानांगौखौ जों लुबैदों नाथाय सरकारा बेखौ मावालासिनो बे बिजोंफोरखौ फोजोबस्रांनायनिसो माखासे थांखि लानायखौ जों नुनो मोनदों जानो हागौ बिथांमोना बे आयदायाव गोबां जि रोखोमै गोसो होथाबनानै बेखौ स्टाडि खालामनांगौ बेखौ खालामाखै हमवर्कखौ खालामाखै आरो हयथ' गुबुन थाखोमानाय एजेन्डाफोरबो थानो हागौ बेखौ जों बुंनो हाया जायखिजाया जोङो जोंनि समस्याखौ लानानै जोङो सांग्रां आरो जोंनि समस्याफोरखौ लानानै जों कमप्रमाइज खालामालासिनो दावगालांबाय थागोन नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360